थ' लोगोफोर नोंथांमोना गोबाङा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आं मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन। दा गोबां मानसिफ्रानो लंथं मडार्न जुग जिनाखि मेथाइ ओंखारदों आदा नयननि बेखौ लानानै गोबाङा माने मोसानो हमदों आरो ना दख'ना फैखो फैखो मोसादों सोरबा बायदिया। दा सिख्लाफोरखौ बांसिन मोसानाय नुवाखै, बैसो जानाय बिदिनो हाबा जानाय आइजोफोरखौ बांसिन मोसानाय नुदों आरो ना नोंथांमोना। दा बे मेथाइनि उच्चारण मेथाइआ मा ओंथि फोरमायनो थांगासिनो दं बेखौ गोबाङा माने मिथिनानैबो मिथियै बायदि खालामदों आरो ना जोंनि बर' समाजाव। दा आदा नयनखौ गोबां मानसिफ्रा माने गाज्रि कमेन्ट खालामदों भिडिअ'आवबो, गावनो लंथं जाग्रोनांगौ बेफोरबायदि बुंदों। नाथाय बे मेथाइखौ कि मानि थाखाय दिहुनदों, मानि थाखाय बेफोरबायदि रोजाबनो गोनां जाखो नोंथांमोना गोबाङा बुजियाबो जानो हागौ। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलां, आं दसे उनाव क्लियार खालामनांगोन बेफोर मानि थाखाय जानो हमदों। दा नोंथांमोना सिगां समाव आंखौ रस्ट भिडिअ बानायनाय नुदोंमोन, सिगां समाव आङो सोरखौबा जावनानै इन्टारटेन खालामनो नाजादोंमोन। नाथाय गोबाङा सिरियास लायो आरोना। जोंनि बर' कमिउनिटियाव, जोंनि बर'नि समाजनि गेजेराव रस्ट भिडिअ'आ बारा सोलिया। बयबो गावजों गाव माने एगेन्स्ट जालायनाय जायो आरोना। सोरबाया सोरखौबा माने लामायाव जमनो नागिरलायनाय जायो, बेफोरबायदि दावराव दावसि जायो जों रस्ट भिडिअ बानायबा। बिनिखायनो आङो रस्ट भिडिअ'खौ जोंनि बर' समाजाव सोलिया होननानै द्रप दोनथ'नाय जाबाय आरोना। दा बिनि गेजेरावबो साफा सानै रस्टार दंबावो, बारा गैला, गोबाङानो माने रस्ट भिडिअ बानायला। मोजां मोना मानसिफ्रा रस्ट भिडिअ'खौ, माने सोरखौबा जावनानै इन्टारटेन खालामनाया बे आंनि थाखायसो इन्टारटेन खालामनाय जाबाय बा नोंथांमोननि थाखाय इन्टारटेन खालामनाय जाबाय, बै जावजाग्रा मानसिया माने गोसोआव दुखु मोननानै थायो खायफाया। दा जोंहा आदा नयना मानि थाखाय लंथं जुग, लंथं मडार्न जुग होननानै मिउजिक बानायदों, जिनाखि सङाव बिथाङा लिरिक्सआव बेफोरबायदि लिरदों। दा गोबां मानसिफ्रानो माने साननानै लादों आरोना, सिंगारा मानो बेफोरबायदि मेथाइ दिहुनखो, गावनो लंथं जाग्रोनांगौमोन, बिनि उनाव लंथं मोसानोमोन, बेफोरबायदि बुंदों आरोना कमेन्टआव। सोरबा बायदिया भिडिअ बानायनानैबो बिथांखौ जावदों, जावनायखौ आं नुनो मोनदों फेसबुकआवबो। दा नोंथांमोना इउटुब फेसबुक खुलिब्लानो गोबाङा नुखायो, गोबां शेयार जायो आरोना। फेमिलिनि गेजेरावथ' फेसबुकफोरखौ नायजालानो, माने गाज्रि भिडिअ शेयार जानाय मानाय, भाइराल जानाय, सोरजोंबा हमजानाय, सोरजोंबा दोनखारजानाय, बेफोरखौ लानानैसो आदा नयना माने लंथं मडार्न जुग होननानै माने बे सं बानायदों आरोना। दा गोबाङा बुजियाखै लंथं मडार्न जुग माने मा। दा सिगां समाव बिदिनो गोबां भाइरालबो जानानै थांबाय नालाय जोंनि बर' हारिनि गेजेराव, गोबाङा बिदिनो शेयार खालामो फेसबुकफ्रावबो इउटुबफ्रावबो शेयार खालामो सोरबा बायदिया। दा बिनिखायनो आदा नयना रस्ट भिडिअ बानायनानैथ' जावनो हाया नालाय, बिनिखायनो मेथाइजों लोगोसे जावदों आरोना। दा सोरनिबा गोसोआव नांदोंबो, जाय मानसिया लाजिदों माने बेखौ मोसायाखै आरोना। एक्टर एक्ट्रेसफ्रा खिन्थु लंथं जानानै मोसायाखै, जोंनि हाबा जानाय आइजोफोरासो बांसिनखौ आं नुनो मोनदों। खायफाया माने दख'ना फैखो फैखो मोसानायखौ आरो, खिन्थु लंथंलाय मोसायाखै, दख'ना फैखो फैखो मोसानायखौ नुनो मोनदों आरोना। मेथाइयानो बिदिनो नालाय, ओंखायनो जुगानो बिदि नालाय, बिदि होननानै मोसादों आरोना खायफाया। दा सोरबा बायदिया बिदिनो गोसथोनायजों ब्रेकआप खालामजानानै, गोसथोनाया बिदिनो मोजां मोननानै गोसथोनायनि बायदिसिना बिदिनो गाज्रि फटकफोर, गाज्रि भिडिअफोर हरबाय, बेफोरखौ शेयार खालामना होबाय गोसथोनाया, उनाव माने गुबुन मोजां मोननाय लानायनि थाखाय। दा बेफोर माने गोबां माने ससियेल मिडियाआव गाज्रि भिडिअ, गाज्रि बिदिनो नायथावै फटकफोर, नायथावै भिडिअफोर शेयार जाबाय नालाय, जुगानो बिदि जाबाय होननानै माने सं बानायदों आरोना आदा नयना। दा बिथांनि सङा जोंनि बर' समाजाव बारा सोलिया, जोंनि बर' कमिउनिटियाव बारा माने एक्सेप्ट नङा आरोना। थेवब्लाबो माने बिथाङा बानायदों आरोना। सिगां समाव बिदिनो जोङो मानसि माहारिया मोख्रानिफ्राय बास्लाय हाग्रायाव थानानैसो दंफां बिलाइ गानलाबायनानै, बिदिनो अन्थाइ देजाबनानै, अर फोजोंनानै, माखासे जुनारफोरखौ बेफोरबायदिनो सिखार खालामनानै हांनानै जायोमोन नालाय, सावलाबायनानै अन्थाइखौ देनानै। आरो सोरबा सोरबा गोथां गोब्रामबो जायोमोन आगोल समाव, बिदिनो अन्थाइखौ देजाबनानै अर फोजोंनो रोंनानैसो सावनानै जाग्रा जादों आरोना। बै जुगा फैफिनलायबाय होननानै माने दानि सोलिबाय थानाय जिनाखि जोंनियाव दा ससियेल मिडियाफ्राव गोबां गाज्रि भिडिअ, गाज्रि फटकफोर भाइराल जायो नालाय, दा बेफोरखौ लानानैनो लंथं जुगा फैलायबाय होननानै माने सं बानायनाय जादों आरोना। दा जों बेफोरबायदि जानाङासो होननानै बुंनाय जादों। हमनानै ला जोंना बलिउडनि आर्टिस्टफोरा जिनाखि नोंथांमोना अजय देबगाननि भिडिअ नायो जानो हागौ, बिथाङा स्पन्सार खालामो आरोना। बिमल पान मस्लाखौनो आङो एगजाम्पल होनोसै। बिमल पान मस्लाखौ बिथाङा एडभार्टाइजआव फैसा मोनो नालाय, बिथांमोना एडभार्टाइस बानायोब्ला बिमल पान मस्लानि कम्पानिया होयो नालाय अजय देबगान मोननो। दा बिथांमोना जानानै देखायो, खिन्थु बिथांमोना रियेल बिमल पान मस्लाखौ जाया आरोना, फेक बिमल पान मस्लाखौसो जायो। खिन्थु जोंनि मानसिफ्रा मा, अडियेन्सफ्रा मा सानो, एक्टर एक्ट्रेसआनो जाबाय नालाय जोंबो जानोसै बिमल पान मस्लाखौ, माने जायो आरोना खायफाया। दा थिग बेबायदिनो लंथं मडार्न जुग जिनाखि सं दिहुनदों आदा नयना, दा बेफोरबायदि जानो होआखै आरोना बे संनि गेजेरजों। बेखौनो फोरमायदों नोंथांमोना, जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ, गाज्रि फटक, गाज्रि भाइरालफोर शेयार दा खालाम होननानैसो बेफोरबायदि बुंनाय जादों आरोना। दा नोंथांमोना गोबाङा बुजियाखै, गोबाङा माने लंथं मडार्न जुग ओंखारबाय नालाय, संआनो बिदिनोबा ओंखायनो जोंबो मोसागोन होननानै बेफोरबायदि खायफाया मोसादों आरोना, माने दख'ना फैखो फैखो। थ' लोगोफोर बुंनो थाङोब्ला जोंनि अडियेन्सफोरनिबो एसे साननो गोनां बाथ्रा आरोना। जोंनि माखासे जिनाखि भिडिअ नायग्रा नोंथांमोना माखासे गाज्रि भिडिअफोरखौसो बांसिन शेयार खालामो नालाय, बेनिखायनो भिडिअ बानायग्राफोराबो गाज्रि भिडिअ बानायनोसो बांसिन खाबु मोनो
मोनो आरोना गाज्रि भिडिअ बिदिनो दख'ना फैखोनानै मोसानाय आरो खिबु सोमावनानै मोसानाय बेफोरबायदिखौसो बांसिन नायो नालाय बांसिन शेयार जायो नालाय बेखायनो बिसोरबो बेफोरबायदि भिडिअ बानायनो सोलो मोनो आरोना दा ओंखायनो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ बारा नायलाबायना शेयार खालामना अब्लानो बिथांमोनाबो माने गोसो बायगोन बेफोरबायदि भिडिअ बानायनाय नङा आरोना दा नोंथांमोननि थाखाय आं मोनसे टेकनिकेल चेनेल खुलिदों गोबावानो जाबाय बे चेनेला आं 6 मास 7 माससो जाबाय बेयाव भिडिअ होनो हायिया मैया दाखालिनिफ्राय आं भिडिअ होबाय थादों दा नोंथांमोना बेफोर भिडिअफोरखौ नाया आरोना माने इउटुबनिफ्राय बोरैहाय आर्निं खालामनो हायो फेसबुकनिफ्राय बोरैहाय जोङो फैसा इनकाम खालामनो हायो बोरैहाय मनिटाइजेसन अन खालामो फेसबुक पेजखौ फेसबुक प्रफाइलखौ बोरैहाय मनिटाइजेसन अन खालामो इन्स्टाग्रामखौ बोरैहाय मनिटाइजेसन अन खालामो इउटुबखौ बोरैहाय मनिटाइजेसन अन खालामो बेफोरनि बागै आङो फोरोंनाय दङ नोंथांमोना नैबे डिबि टेकनिकेल चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दा गोबां मानसिफ्रा मोजां भिडिअ बानायसेयावबो भिउस मोना नालाय मोजां भिडिअखौ रावबो नाया गाज्रि भाइराल भिडिअब्लाल' नायो नालाय बेनिखायनो आर्टिस्टफोराबो बा सिंगारफ्राबो बेफोरबायदि सं बानायनो गोनां जानायनि जाहोना आरोना दा नोंथांमोना बेनिखायनो गाज्रि भिडिअफोरखौ बारा शेयार खालामनाङा जोंनि अडियन्सफोरनावनो दङ मोजां भिडिअबा नाया नालाय गाज्रि भिडिअबासो नायो नालाय बेनिखायनो माने बै भिडिअ बानायग्राफ्राबो गाज्रि भिडिअ बानायनोसो गोसो जायो आरोना दा नोंथांमोना थुलुंगा होना बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ शेयार खालामनाङा अब्लानो रावबो बानायनाय नङा आरोना आंनि साननायसो दे बियो नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरनानै हरब्लानो जाबाय थ' नोंथांमोना मिथिखाबायानो बलिउडनि एक्टर एक्ट्रिसफ्रा पान मसला जानानै बा गुटखा जानानै भिडिअ बानायदोंब्ला नोंथांमोना दाजा आरोना बेफोरखौ माने दाजा होननानैसो बानायनाय जायो बिथांमोना माने ओरैनो फैसानि थाखायसो जादोंब्लाबो माने फेक बिमल पान मस्ला फेक सिखरफोरखौसो जायो आरोना बिथांमोना जास्ट माने एडभार्टाइजआव खोन्थानो थाखाय जाहाथे अडियन्सफोरखौ बयनिबो सिगाङाव मिथिनानै बिथांमोननि बिमल पान मस्लाया बा गुटखाया कम्पानिया माने लाब जायो बिनि थाखायनो आर्टिस्टफोरखौ बांसिन टारगेट खालामो आरोना आर्टिस्टफोरनाव बांसिन फलोवार्स थायो नालाय बांसिन माने सापर्ट खालामो नालाय रायजोफ्रा मोसाग्रा बिदिनो एक्टर एक्ट्रिसफोरखौ गोबाङा नायो नालाय दा बिथांमोना जानानै देखायब्ला बयबो रायजो राजाफ्रा जागोन नालाय बिनिखायनो बिथांमोननो हाजार हाजार करोड़ थाखा होनानै बायो आरोना बिमल पान मस्ला कम्पानियाबो बायो जानो हागौ बा बिदिनो गोबां कम्पानिफ्रा बिदिनो जाय माने गोबां प्रडाक्ट दिहुनो मोखाङाव फुननाय क्रिमखौनो होन गस्ला लंपेन्टखौनो होन दा लोगोफोर बलिउडनि एक्टर एक्ट्रिसफ्रा माने बिमल पान मस्ला जायोब्लाबो बिथांमोना अरिजिनेलखौ जाया आरोना फेकखौसो जाफ्लायो डुप्लिकेट बिमल पान मस्लाखौसो जाफ्लायो दा नोंथांमोना बिथांमोनखौ जादों साननानै दाजा आरोना बिमल पान मस्लाखौबो दा थिग बेबायदिनो जोंहा लंथं मडार्न जुगाबो नोंथांमोना लंथं मडार्न जुग होननानै मेथाइ ओंखारनायनि थाखाय नोंथांमोना लंथं मोसानांगौ बे नङा दख'ना फैखो मोसानांगौ बे नङा जोंनि हारिनि गेजेराव जोंनि समाजाव माने बेफोरबायदि गाज्रि गुबुंले जिनाखि गाज्रि भिडिअ भाइराल जाबाय थानाय फट' गाज्रि शेयार जाबाय थानायनि थाखायसो बेफोरबायदि मेथाइखौ बानायनाय जादों जाहाथे बयबो लाजिथों जाहाथे बेफोरबायदि भिडिअ दा बानायथों होननानैसो बेखौ माने रस भिडिअ बानायनानैथ' रावखौबो बुजायनो हाला नालाय बेनिखायनो मेथाइनि गेजेरजोंनो एसे जावनायजों लोगोसे एसे आपडेट जाथों बेफोरबायदि जाहाथे दा बानायथों होननानैसो माने बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना बे भिडिअनि ओंथिया बेनो आरोना लोगोफोर दा नोंथांमोना मिथिखाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन